आंनि चेनेलाव एक नम्बर गासैनिफ्राय सिगांसिन एक नम्बर हेटारसो मिथिबायना गासै दिनानो साला उखुम मुदायाव खावबोसो फज'लायगौ बेखौ अ सान्तिनि साला आयदै हौवाफोरखौ बिदि हुयो फाग्ला बोरैबा आइफनाव नांनायबा मा जागौमोन दा सुथिनोबो Hello everyone, welcome back to Dragonfly YouTube channel. गोदाव सोराव माने बोथोरा दायो मा बोथोरलै बेयो मा मास जायो मास मायाव मा बोथोर जायोमोनला बे बांलानि फागुन मास ना सैत्र मा मास होनना बुङो उरां फारां बोथोरा सफैलायदोंसै गाइसफोर मा होननानै बुंनो नों सान्दुं थिं थिं जेराव दंफां साया जेराव औवा साया बेफोराव जमा जमा जिरायनाय पाबजि गेलेनाय माबा माबि अनेक माबा आयना नायनाय माबा माबि नायनाय बोथोरा सफैदोंसै दा बुंसै आरो गामिफोराव मानसिफोरा हाय जोंफोर बोरायफोरानो नै मा मावगोन मा थागोन गोदाव सोराव जिरायलाबायदो दंफां सायाफोराव लान्थि फान्थिनो आरो बै सेंग्रा फिसाफोराथ' आरो दा बुंसै मा होनना बुंनो बेनिफ्राय गाइसफोर आंनिया माने साबसक्राइबारफोरा बारायथाराखै आरोना बे साननैसो बेनिखाय जोंहा हिन्जावफोरा मा होननानै बुंदों माने मोजां हगारनांगौ होननानै बुंदों आरोना बेनिखायनो बिसोरखौ मोसानो होदों आं होमबासो आंनिया इउटुब चेनेला माहाय गोजौनिफ्राय गोजौ 100K 200K माने साबसक्राइबारफोर जमा जासिगोन मोसानानै सानैया गाइसफोर जोंहा हिन्जाव आं केमेरा हमबाथाय खायलें नायखायो आरोना गोदोनाया सयथिनोबो खेंख्रा ओरै मेन्देलानि बायदि जाना थाबा खैलानि बायदि जाना थाबा हामगौ खैला रास छखे कान हे होननाय बायदि देलाय होनलाय जाबा हामगौ साला आं खाथियाव फैबाथाय माबा सैया तेरा बेका ओरै नायबाय थायो जासिगोन बेना माब्लाबा गोदोनाया ओरै जासिगोन बेनिया सयथिनोबो हौवाखौ माबा बे सानसे सैया जादोंलै मानसिया माबोरैथाय जारलासो एफा मोजां बडि गोनां हौवाफोरखौनो बिदि खामबाय अना फानानो फिसाजोआ बुङाखै आं बायदि साइजखा मालाय गन्थं जं ब्लिद मेगन बे स्रां खावलाय फावदुदु सासे बाल'ना दंफायो आरोना मैदेर खि मोखांनो सयथिनोबो नै खानायफोराथ' पाक्का माने दाउलुर बा दाउथु बासा लाथाव सयथिनोबो बेनिफ्राय गाइसफोर बिथाङा माने भेकेन्सि दं आरोना बयगाबो जाबाय जानाया 23 बोसोर जाबाय बिथाङा हाबा जानो सम जाबाय आरोना थाखायाबो नोगोद दंखायो सोरबाफोर सिख्लाफोर भेकेन्सिफोर दङबा एप्लाइ खालामनो हागोन गाइस फाग्ला गरम सान्दुं गोसाफोरा मा थांनो होनबाय थादों नोंलाय आंखौलाय खामानि लादों गाइसबो दिनै माने प्रथम फार्स्ट दे माने साप्लाइ प्लाकिं खालामदों आरोना साप्लाइ खादों दिनै प्रथम दिन माबा हिन्जावफोरा सादै हैनांगौ माबा हौवायासो हैनांगौनो नुदों आखलफोरजों लाजाखाथारला सयथिनोबो थोद मा जागोन नोंसोरजों मानसिफोरजों मा दे मोसादो रागा जोंदां माने दैज्लां बोथोराव फैगासिनो नालाय माने मा होननानै बुङो एप्रिल मे जुन जुलाइनिफ्राय बिथिं एकदम बिजि जासिगोन बोराया सयथिनो मोखांसोखौ हामलांजोबसिगोन दाथ' जेनेबा नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मास मोनब्रैखौ उदां जाबाय बेदर होनाय गिदिं जाबाय खिन्थु दायो बोथोरा फैगासिनो नै एकदम बेस्थ' खामानिनि नै बेयाव न' गंसे लुनांगौ साप्लाइ दिंग्रा बेखौबो लुनो हायाखै बेबो साप्लाइखौ नुवाखै जानला मानला माहासो गारलाबायना दिनै सयथिनोबो जारलासो मा जाबावगोन बेयाव न' गंसे दंमोन फिसासानो बेखौबो सिफायना लाबाय नैबे RCC तालाखौ लुगासिनो नालाय बेनिखायनो दा साप्लाइफोरखौ जानला मानला दिनांगौ जादों आरो दा गाइसफोर ओमफ्राय दा बारियाव आं दै हैनो ओंखारगासिनो दायो हिन्जावाबो हैया बिराद बाहादुरि जाबाय ओरैबायदि दामि जाबायना दानि हिन्जावफोरा मा होननानै बुंनो सयथिनोबो फंबायथ' दै हैना फैनो बैयाव माबा साप्लाइ खागासिनो हा माया आरो नेट लांबावनांगौ गोदाव सोरावनो बा उन्दुना थायोना न' सिंफोराव खामानि दामानि मावनो बायोबा उन्दुजागासिनो नुदोंना गाइसफोर साननैसोनि सिगां हामख्रें गोदोना गोलावमोन दायो मोदोम एसे जाबाय साला सोरबायदि हौवालै बियो बिदि जाहोग्रा आं खायसे जाहोदों सयथिनोबो लाजिया आङो रावखौबो थांनि र' लान्थि फान्थिनो बिदिनो दै हैनि सापात खाग्राफोरनोबो बेनिफ्राय गाइसफोर आंनिया साप्लाइ बागाना बेनो आरोना नै बिथिंजे खागासिनो मादै मोना माने सान्दुं गोसाथारबो मा होननानै बुंनो बोथोराबो मालिकाबा मालिक दुनियानि अलसिया लान्थिथिनो बेरायफैबाय थादों आरोना बेनिफ्राय नै बिथिं खागासिनो साप्लाइ बागाना बेनो आंना गिदिरथार ओरैबो दंबावो हाजो नांलानाय बेनो गाइसफोर बेनो खागासिनो आरोना साप्लाइखौ दिनै प्रथम खादों आरोना मादै माबोरै मोनदों साप्लाइ खानानै मोजाङानो मोनदां मोजां मोनदोंनो दा गोदान नालाय आयै दा मोजां खिलिखादोंना गाइसफोरनो आयै माबा आलुजों फाजा जाथावनासो जाखायो सयथिनोबो जानो नायहैथारगौलां मा जागोन गोखासो जागोन ना गोदैसो जागोन जा मोजां खिलिखादों नै आंनिया सापाता मोजांखा आरोना सापाता खानोबो खागासिनो बिथांमोना नै
न' दसे आराम जनानै थाबानो रायजानायानो जोबनो थाङा गाइसफोर मा होनना बुंनाय नुदों नै फिसाखौ सोरनोबा होबाय जोसिगोन बे एबार आंखो माबा मोनसे लायदों गाइसफोर एकदमबारे जा गासिनो जोंनानै साला उखुम मुदायाव खावबोसो फज'लायबाय बेखौ असान्तिनि साला जिथा गोदाव सोराव नोंबो सान्दुं गोसाफोराव एया एया होनबाय थाना जिथा होनदों जिथा ओइलाय नोंखौ एङा होनबाय थाना होनदां सान्दुं गोसाफोराव जिथा नोंबा हखा बावला खर' गाज्रि तारसिंगा माथा फाग्लाया अमा बेदर लाबोबाय आङो आधा फवा थाव लाबोबाय आङो लिटारसे बेखौ संना होनांगौ बेनिफ्राय आं संना जानांगौ ना मा जाखो गोदाव सोरावनो मा दुखु जासोदों दा सैथिनोबो ओमफ्राय गाइसफोर सानसे सान्दुंजों माजों थानानै दायो हर जाबाय आरोना बेनिफ्राय बे हराव नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना आंनि चेनेलाव एक नम्बर गासैनिफ्राय सिगांसिन एक नम्बर हेटारसो मिथिबायना नोंथांमोना माब्लाबा कमेन्टआव नाय दे बे सानसिमा दैमारि होननाय मोनसे मानसिया आंखौ कमेन्ट खालामबाय थायो सोर बे सानसिमा दैमारिया एक नम्बर माने आंनि हेटार बे आंनि चेनेलाव मिथिबायना बेखौ आं दिनै आंनि न'आवनो दिन्थिगोन नोंथांमोना नायनानै ला नै बेनो आरोना आंनि एक नम्बर चेनेलाव हेटारा बेनो साला सुवादा मोजां कमेन्ट होआ बियो न' एसे लरग' थरग' बायदिसिनासो होयो आंनि भिडिअफोराव नायलाय बे सानसिमा दैमारि होननाय मानसिया कमेन्ट होयोना बिनि मबाइलजों बियो नायो नायनायालाय आंनि भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय माबा डिसलाइकसो मारियो ओरैबायदि मानसि ना मा होनना बुंगोन साला हौवानि चेनेलखौ लाइक मारनो माबा डिसलाइकसो मारियो मा होनना बुंगोन दे बिदि मानसि